खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 7 मे 2026 मायथाइ एबा 23 बैसाग दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खामानि मावनो हानाय गोहोआ बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ थि समाव फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां नेरसोन दं। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि खोमसि फोथायनाया नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायनो हागौ। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो जाफुंसारनायखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजा गाब। बृषभ राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो गियानजों आवगायलांगोन। खामानि थिलियाव दिदोमथि सोलिबाय थागोन। नोंथांनि खस्थ'आ लासै लासै फिथाय होगोन। रांखान्थिनि सोमोन्दै साननानै थिरांथा ला। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबगोन। मोनसे गोदान खाबुआ इयुनाव मुलाम्फा लाबोगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोन आरो समानथाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोरजिथायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि बिबुंथि आरो सानस्रिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव गोदान जाथावनाफोर सोमजिगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान प्रजेक्टआव खामानि मावनो जागायनो हायो। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। जोबनायाव नोंथाङा खुसि आरो गोजोननायखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोसोआरि समानथाय लाखिनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोजोनै फोजोबगोन। नोंथाङा खामानियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ नरमेल थागोन। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि साननाया मोजां थागोन। माखासे गोजाम खामानिफोरा आबुं जानो हागौ। जोबनायाव गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि गोहोम आरो फोथायथिखौ बांहोनाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोसो गोरबोजों फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सावगारिआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां मिजिं दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि थिरांथाफोरा थार फोरमान जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि गोहोमआ बांगोन। जोबनायाव गोजोननायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरखौ जाफुंहोनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुं गेबें दिन्थिगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। मोनसे गोदान जाफुंसारनाय मोनफुंनायनि जाथावना दं। नोंथांनि मावखान्थिया जाफुंसार जागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय समानथाय आरो गियानजों आवगायलांनायनि सान। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ साजायनाय आदबजों मावफुंगोन। नोंथाङा खामानियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन।
नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हागौ। नोंथांनि फोथायथिया बांगोन। जोबनायाव नोंथाङा खुसि आरो गोजोननायखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय साननांगौ थिरांथा लानायनि सान। नोंथांनि रोंमोनदांथिया नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। हाबा मावनाय जायगायाव माखासे सोलायनायफोर जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोब्राब थासारिफोरखौ सामलायगोन। सानस्रिया मोनसे गोदान लामाजों जौगागोन। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान दिथा आरो खाबु लानानै फैगोन। खामानि थिलियाव दावगानायनि मिजिं दं। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। जायखिजाया गोदान सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोब्राब नाजानाय आरो जाफुंसारनायनि इसारा होयो। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोसो होसारनानै फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो हागौ। नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान सानस्रि आरो सोरजिथायनि सान। नोंथांनि सानस्रिफोरा मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर थागोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि सोरजिथाया नोंथांखौ मोनसे जुनिया सिनायथि होगोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गावजों गाव सानखांनाय आरो गोजोननि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ धैर्यजों मावफुंगोन। लासै लासै खामानि थिलियाव जाफुंसारनाय फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोसोआरि खामानिफोराव गोसो होगोन। नोंथांनि सानस्रियाव रोखा-रोखा थागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। जोबनायाव गोसोआरि गोजोनआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।